नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया बिथाङा गावखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो। आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा BPFनि सासे नेहाथारिसो। बे पलिटिकेलि मा डायलग होयो मा डायलग होआ जों खोनासङा। 100% बेवहाय रावखौबो कमप्रमाइज खालामा, निमाहा होआ, हाग्राखौ जोङो होखाया। दिनै हाबफिनगोन, दिनैबो इलेक्सन खालामगोन, गाबोन हाबफिनगोन, गाबोनबो इलेक्सन खालामगोन। जुदिहे फेरेंगाया जुदि मोजांथारमोनब्ला, सोरबा गबिन्दआ मोजांथारमोनब्ला, सोरबा बै समनि डिसार्ज लानाय, रिटायार लानाय, सोरबा गुलि नांजानानै जिरायनानै थानाय बिथांमोनखौ NGOनि माखासे बिथांमोनखौ सोनानै होनोसै होननानै मालाबा फेरेंगाया खावलायफेरदोंना। फेरेंगानि NGO बिथांनि माखासे डिपार्टमेन्टआव साबेसे रिटायार NDP दं, साबेसे डिसार्ज लानाय NDP दं, साबेसे गुलि नांजानाय, साबेसे माने मावनानै जानो हायै NDPनि जायफोर बै समनि सिनियर। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। भिडिअनि फुटेजाव नायनानै बेसेबां लाजिथावना, फेरेंगानि जिबायदि डायलग होदों बेसेबां लाजिथावना। जोंबो बुजिगौ राजनितिक गादियाव थायोब्ला अबेबा नङै खोथाखौबो नंगौ, अबेबा नंगौ खोथाखौबो नङा, जों बुजियो। अब्लाबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाय न'खराव जों बयनिफ्राय बर' बिमानि गेजेराव सासेल' जों गावनि आगोमा थै आरो जिउखौ हारिनि थाखाय सिगां जाग्रा आरो गावनि नाजासोमनायखौ जों नुबोदों। जेब्ला सानजा सोनाब साहा खोला बर'फोरनि खैफोद आफोदाव बर' बिमानि गेजेराव सासेल' गावनि थै आरो जिउखौ हारिनि थाखाय नाजासोमग्रा जों नुदोंमोन। बै समाव जों जेब्ला उन्दै समाव जों नुबोदों, जों खोनाबोदों, बे समाव जों NDP आफादावनो हाबाखैमोन। आरो बै समाव डक्टर अनजालि दैमारिया राजनितिक हान्जाजों खुनु लोब्बा गैयामोन, गुबुन माखासे आफादफोरजों लोब्बा गैयामोन। बै समाव बर'फोरनि खैफोद आफोदाव बर' बिमानि गेजेराव सासेल' गावनि थै आरो जिउखौ आर्मि पुलिसनि गेजेराव गुबुन हारिनि गेजेराव माथो होग्रा होनना बुंबा डक्टर अनजालि दैमारिखौल' जों नुनो मोनदोंमोन। आरो जायफोर डक्टर अनजालि दैमारिजों लोगोसे बर' बिमाफोरनि गेजेराव जायफोर नाजासोमबोनाय बयखौबो जों खुलुमनांगोन। बेसेबां लाजिथावना, आं रायजो राजाफोरनाव सोङो, जायफोर राजनितिकनि डायलगखौ हो, नाथाय मैया दाखालि जेब्ला चिरांनि खैफोद आफोद, जेब्ला फरेस्टफोरजों सिलिंखार खालायजादों चिरांनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा, बेबायदि समाव अनजालि दैमारिया गावनि राजनितिक बेनारखौ लानानै अबेबा गावनि माखासे बेनारखौ लानानै थाङाखै। गावनि बिदा फंबाय, गावनि बिमा बिफा, गावनि जाथि खुरमा, गावनि हारिनि थाखाय खैफोद आफोदाव माथो हैनो थांदों। नोंबो थांगोन, आंबो थांगोन। जाय मानसिया बै समनिफ्रायनो जेब्ला सोमावसारबोदों, बर'फोरनि अबेबा नङै दायफोरावबो गावथारबोजानाय, अबेबा समाव नङै दायावबो हमजाबोनाय, जिखुनु जाया समाव आर्मि पुलिसजों माखासे जिनाहारि खालायबोजादों बर' बिमानि गेजेराव। जायफोर सासेबो जों नुवाखैमोन बै समाव सोरबा बर' बिमानि गेजेराव, सोरबा बर' हारिनि गेजेराव, सोरबा आर्मि पुलिसजों थेरफाथिग्रा, सोरबा गुबुन हारि राजनितिक हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बखिनो हानाय जों नुवाखै। बर' बिमानि गेजेराव गावनि थै आरो जिउखौ जों बर' बिमानि गेजेराव नुबोदों डक्टर अनजालि दैमारि। बेखौनो होनांगोन जों अराय सम हारिनि गेजेराव सासेल' बर' बिमा। बे बर' बिमाया जोंनि थाखाय मोजांबाबो गाज्रिबाबो जों अराय सनमान होनांगोन। जायफ्रा न' बां सिफायजादों बिसोरो हाजिरासो मावगोन, ना गथ' गथायखौ बेमार सेमार नायगोन, ना न' बां लुगोन, ना जानाय लोंनाय बायनानै लागोन? हाजिरा मावानो मोनजाया। अब्लाथ' बिसोरो गोथाङै गोथां बिसोरो बेमार सेमार जानानै दिनै जायाबाबो गाबोन जायाबाबोथ' मास मोनसे मास मोननैनि उनाव बिथांमोना गोजां हाबनायजों दुखु दाहाजों, जायफोर बिमा बिफाया जुदि बेमार जायाबाबो गथ' गथाया सिन्थाजों जागोन, बेफोरथ' गावनि हारिनि बिमा बिफा बिदा फंबायखौ थै सोबनाय जों बुंनांगोन। बिनि थाखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, फेरेंगानि डायलगा बेसेबां लाजिथावना। सासे बर' बिमानि गेजेराव हारिनि खैफोद आफोदाव माथो होग्रा
सासेल' दं जों बुंनांगोन। साहा खोला सानजा सोनाब खैफोद आफोदाव अरायसम BPF राजखान्थि हान्जायाव थाङैनि सिगां बै समाव जों जेब्ला उन्दै उन्दै बर'फोरनि सोमावसारबोनाय समाव जेब्ला जिनाहारि खालायजादों, सोरबाया आर्मि पुलिसफोरजों गावथार जादों, सोरबाया जेलाव लांजादों, बेबायदि समाव गुबुन गुबुन बैबायदि समाव जेब्ला बर'फ्रा आलादा राजनितिक हान्जाबो गैयामोन, बेबायदि समावनो आसामनि माखासे राजनितिक हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरखौ, आसामनि माखासे गादियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ जेरैबायदि सोमखारिबोदों, हारिनि जानानै जेरैबायदि सरकारखौ प्रेसार होबोदों, जों बुंनांगोन सासेल' बर'फोरनि गेजेराव दंमोन डक्टर अनजालि दैमारि। जेरै जायनि न'खराव देरनाब्ला सारनि बिनानाव, बयनिफ्राय गोरों गोरासिन आरो बयनिफ्राय गोरोंसिन न'खर जों बुंनांगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरोंसिन न'खर होनना बुङोब्ला हारिनि देरसिन खामानि मावग्रा आरो मावबोनाय खैफोद आफोदाव सासेल' जों बुंनांगोन देरनाब्लानि बिमा बिफा डक्टर अनजालि। गासैबो न'खरनि जाथि खुरमा, न'खरनि मानसिफोरखौ जों सनमान होनांगोन अरायसम। मानो होनोब्ला हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय होबथाबोनाय होनना बुङोब्ला लेखायावनो होन, जिखुनु जाया खैफोद आफोदावनो होन, जिखुनु जाया हारिखौ फोथांनानै लाखिनाय होनना बुङोब्ला देरनाब्ला सारनि बिमा बिफा आरो न'खरनि गासैबो लोगोसे बयबो बिथांमोननि गोरों गोराखौ नायनानै, बिथांमोननि मावबोनायखौ नायनानै बयबो लैहोर लैहोर हेफाजाब होबोदों। बेफोरखौ सरकारा गिख्रंबोदों, गुबुन गुबुन हारिफ्रा गिख्रंबोदों। जों बुंनांगोन गुबुन गुबुन हादरनिफ्राय, गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय हेफाजाब जों एसेबाबो मोनबोदों। डक्टर अनजालि दैमारिनि माखासे खावलायनाय आरो बिसोरनि गोरों गोराखौ नुनानै गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रा बयबो खौसे जानो थाखाय आगान सुरबोदों। बर'फोरनि गेजेराव बेबायदि जुदि गोरों गोरा थायामोनब्ला सोरबा ट्राइबेलफ्रा बर'फोरनि खाथियाव फैगौमोन नामा? गुबुन गुबुन स्टेटनि, गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्रा बर' हारिजों माथो होगौमोन नामा? गोरों गोराखौ नुनानै, सरकारजों थेरफाथिनो हानायखौ नुनानै जों बुंनांगोन। बेनि थाखायनो आं खावलायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा अरायसम, जिखुनु जाया समाव जों नुबोदों डक्टर अनजालि दैमारिया मालाबाबो राजनितिक हान्जायाव हाबैनि सिगां अबेबा रायजो राजाफोरखौ खबर लानो थांफ्लानाय बे नङा। राजनितिकआव थायैनि सिगांनो बेसेबांबा सम बर'फोरनि बेसेबांबा गुबुन हारिजों न' बां सावग्लुंजानाय, जिखुनु जाया समाव बुथार जानाय, जिनाहारि खालायजानाय, बेबायदि समाव हारसिंनो अबेबा समाव थांनानै आर्मि पुलिसनि गेजेराव माथो हैग्रा, हारसिंनो थांनानै अबेबा जेलनो, अबेबा लकबनो, अबेबा हाइकर्टनो, अबेबा सुप्रिम कर्टनो थांनानै माथो हैग्रा सासेल' बर' बिमानि गेजेराव अनजालि दैमारि। सासेल' थेरफाथिनो हानाय, जोंनि बर' हारिखौ सोबख'बोनाय, जोंनि बर' हारिखौ गाग्लोबबोनाय देरनाब्ला सार जों बुंनांगोन। अब्ला बेबायदि न'खरनि मानसिफोरखौ फेरेंगाया लाजिनांगौना लाजिनाङा? बर'फोरनि गेजेराव बेसेबांबा न' बां सावग्लुंजानाय बे समाव फेरेंगाया अबाव दंमोन? आरो एनडिएफबिनि गिलु बालु दावहा जानाय समफ्राव जेरै भुटाननि अपारेशन, गुबुन गुबुन जायफोर गावजों गाव माखासे दाङाबाजिनि गेजेराव बहा दंमोन? बेबायदि जाथायखौ फेरेंगाया मालाबा लोगो मोनबोदोंना? जायफोर एक्स एनडिएफबिफोरनो ओंखाम संनानै जाहोग्रा, जायफोर आश्रय होग्रा, जायफोर आलाय सिलाय न' बां गारनानै खारनो गोनां जानाय, जायफ्रा जेल जानानै थानो गोनां जानाय, बेफोरनि न'खरखौ मालाबा फेरेंगाया उदिस लाफेरदोंना? एनडिएफबिनि समाव जायफोर न' बां गारनानै थांनाय न'खरफ्रा जोंनि सरकारनि समाव फैफिनदो होनना मालाबा खुगानिफ्राय बुंनाय रेकर्ड दं नामा? जोंथ' नुयो गुवाहाटियाव अनेक मानसिया गावनि हा हु गारनानै फाननानै गुवाहाटियाव हाजिरा थुजिरा मावनानै थाखुमा फैनाय, अबा मेघालयनो, अबा नागालेण्डनो, अरुणाचलनो, गुबुन गुबुन स्टेटआव थाहैनाय जों दिनैसिमबो खोनानो मोनो। बेफोरबायदिखौ मालाबा गबिन्द, मालाबा फेरेंगाया बुंदों नामा? एनडिएफबिनि सोमावसारनायाव जायफोर आलाय सिलाय जानाय, जों एसे एसे जोङो हा हगारना होनोसै फैफिनदो होननानै मालाबा बुंनाय रेकर्ड दं नामा?